मा? वायै डिउटि जोबनानैथ' थांगासिनोमोन मानसिया दा आरो दासिमबो फनखौनो हरफिनासै आंनो आयु बोथोराबोथ' गाज्रि जाबाय आफासोना बेनोथ'ना आयै मानो बिदि माने लामाफोराव दासिमहालागै सहैलायै ओमफ्राय फन हरनायावलाय माथो बुंदों बिनि लोगोनावबो खेबसे खालामदोंमोन आं मोनहैथ'वाखै होनदोंमोन आरो गावबो हरदोंमोननो ओमफ्राय फैगासिनो होनबायल' दा आरो आंबो हरनायाव दहाय थांगासिनोल' होनखादों आयै गैया ओमफ्राय दाबो हे सर दा बिदिबा माथो जाबावगोन आफा नङाबा माने अखायाबो एसे बारा नालाय दा अखा हाखांबा हरा बियो माने दसे थाथ'दोंदां बहाबाफोर लामाफोराव उसुबिदा जानानै लामायावलाय बेबायदि बोथोराव बहा थाथ'बावनो आयै हो आरो बेबो हारसिं दे आफा दसे उनाव फन हरा बे आरो हराबाथ' गावसिनि डिपार्टमेन्टावनो हरनानै सोंहरनो हागोन ना नायनोसै आयै र' होमबालाय मानोबा बिखाया खें खें मोनोलै आंना बिदिबा आरोथ' नै आफा नोंथ' मिथिखायो जोंहा बिहामजोआबो एसे स्ट्रंखाना बारा गिलाबायखायाबो ओमफ्राय दे बांद्राय सिन्था खालामनाङा नोंथ' मिथिखायोआनो ना बेफोरबायदि बेलाय मेल्ला थांलाय फैलाय खालामखायो आरे आयै होमबाबोथ' समा बेनो बे थाबाय थायाना माब्लानि समाव मा जायो बेफोरखौबो बोरैबा गिलायलाङो सानहरबा बेखायनो गिनायाथ' गिया र' आंबो मिथिगौ माने गावखौनो सेभ खालामखायो मानसिया थेवबो दे आफा सिन्थाल' खालामनाङा दे माबा मोनसे जागोन दे एबि आबौआ आंखौ बुंदों आं दुखु मोनानो मानो दुखु मोना जानो आङो जेब्ला बियो अनथावथाव रावजों आंनाव सोङो आंनि बिखायाबोथ' खामोना बुंनो सानो आं बिनो गासैबो बाथ्राखौनो नाथाय माबोरै फोरमायनो मानोना माखासे सोंथिनि फिननाया आंनावबो गैया आरो आइसना नों माब्लानि समाव मोजां जाफिनगोन मानोना एबि आबौनि गासैबो सोंथिनि फिननाया नोंनावल'सो दङ आं मानो नोंखौ मोजां खालामनो नाजायाखै जानांगौ दे गोबां नाजादों आङो गिदिरनिफ्राय गिदिर डक्टरनाव लांदों आङो नोंखौ आरो डक्टरनावल' मानो अजानावबो लांदों आङो थेवबो नोंनि मोजां रिजाल्टखौनो मोनासै दिनैसिम मानो दुखु मोना जानो आङो आंसो मिन्थिगौ आंबो बेसे खस्थ' मोनो आबौ एबि नाथाय मा खालामनो आंहाबो राहा गोथे जानाय आं नोंनि सोंथिनि फिननायखौ होनो हाथ'आ आबौ एबि आंखौ निमाहा हो मिन्थिगौ नोंनि गोरलै गोसोआवबो दुखु मोनदों नाथाय नोंनि नोम्बैया मा खालामनो आबौ मा खालामनो अननायाथ' आं नोंखौ गोबां अनो अब्लाबो आं बे सोंथिनि फिननायखौल'सो होनो हाया नोंनो जायखौ खालि नोंनि आइयाल'सो मिन्थिगौ बेनि थाखाय नोंबो मोजां फैनांगोन आइ आं सामलायनो जोबोद खस्थ' मोनबाय हारसिङैनो मानोना देरहोलां आरो आबौ एबियाबो गोबां रागा खरा अख्रा जाहोलां जालांबाय माबोरै बुजायबावदो आं बिखौ मेडाम एबि बाबाया दरजा बन्द खालामनानै लाबाय गावनि रुमखौनो लक खालामनानै लाबाय बियो मा आइया साननैसो लोमजानायावनो सिरि मोनखालायबाय आङो नङाबाथ' अखा नायबानो खाव खाव बुंनाय बोरैबा हुदासो जालायलांबाय थेवबो मोजां डक्टरनावनो लांनो हायासै दाबो फैसानि जगारखौनो खालामनो हाथारासै माथो दाख्लै आदा सासेनावबो सोंहैबाय आदाखौबो माने मिन्थियासो बुंबाय माथो बेबो लाइफआनो बोरै मा जालांगोन बोरैबासो मोनलायलांबाय आं आंनि आदाया माबाफोर खैफोदावथ' गोलैयाखैना गिनायबो मोनलायलाङो न'खराव सोरबा सासे नङा सासे खामायग्रा गैयाबानो मादि जालांमारोथाय सबसे मेन होनबानो बे फैसायानो जायो आंहाबो जोबोद मोजां सिमां दंमोनलै जिउआव ना माबा मोनसे जानो नाथाय नै फरायनायाबो एकदम फैसायानो थोहां थैहांसो जाबाय माथो आरोथ' आं सानदोंमोन आंथ' केक बानायनो जोबोद मोजां मोनोना माने बेखौ सोलोंनोसो सानदोंमोन आङो मोजांनिफ्राय मोजांसिन उनफ्राव जाहाथे आं माबाफोर एसे एनै खालामनो हायो नाथाय गैया माथो जा सानोना साननानै दोनखाबाथाय जाया मानोबा बोरैबाखासोलै गाबोन नानिनि स्कुल ड्रेस सुनायनि फैसाबो हैबावनांगौ जि जारला जाबायहाय ओरैबो जाला ओरैबो जाला मा खालामबावनो दाख्लै लाबोनाय आइनि मुलियाबो जोबबावबायसो आइयाथ' उथिनोनो हाया हायासो जाबाय माथो जि खस्थ' मानसिखौनो बाथरुमाव थांनोबाबो लांनांगौसो जायो आदा प्लिज अननानै खेबसेथ' फन खालाम जों जोबोद खस्थ'आव दं दायो माने जेन'बा नों फैसाफोर हरनो हायाबाबो खेबसेथ' खबर लाहर आं मोजां मोनगोन जोबोद दुखु मोनबायलां माइबा बोथोर एथ' गाज्रियावबो थांबावगोन आरो बे गथ'आ
एबि बाबा माने बोथोराबो नै अखाया बारानिफ्राय बारासो हाबाय जों उनाव थांबा जासिगोन नामा न'आव थांफिनसै नामा माइकेल नोंनि खामानिया मा गारि सालायनो होदों मोजां सालाय येस एबि बाबा जों जेरैखि जायाबाबो सहैनांगौ आंनि ममखौ नायनो गोसो जादों आङो आरोथ' दिनै डक्टर फैगोन होनदोंमोन ना औ नाथाय नोंनि आबैयानो नायखागौमोन ना गाबोन एबि बाबा दे ओमफ्राय मोनसे खोथाखौ बुंलाय नों माइकेल जुदि नोंनि सोरबा आंखौ माबा मोनसे जायोब्ला नोंनि ममा माबा मोनसे जायोबा मानो बिदि थागौमोन हो गोसोखाङामोन नामा आइम सरि एबि बाबा आंबो मिथिगौ माने बेफोरबायदि जाबायना मेडामाबो दुखुआथ' आंबो बिराद दुखु मोनोलै मेडामखौ नायबा बिदि जाथावना नङामोन गोदो माइकेल होनना फैसा मानि हरोमोन आंनो एसे एक्सट्रानो माने बेथनखौ बारायनानैबो हरबावोमोन सम सम आरोथ' आंनि आंगोआबो दङब्रा बिराद गोसोखाङोलै आंबो नाथाय मा खालामनो मानि प्रब्लेम उफाय गैया अके जों थाबैनो सहैनांसिगौ थ'रो जायखि मोनाबाबो हरथ'बाबो आं थांथारगोन आइजों मा आवाज खोनाखो आंलाय सोरबा दङना हेल्प आंखौ बासाय मोना गुना मालै एबि बाबा बेनोथ' माइकेल मा आं जेखौ खोनादों नोंबो बेखौनो खोनादों सोरबा दङना आंखौ बासाय मानिबा सोरनिबा हेल्प बिनाय खोनागासिनोलै आङो एबि बाबा बेफोरखौ केयार खालामनाङा थ'दो जोंहा मोनजिलाव थांसै प्लिज आंखौ बासाय सोरबा खाथियाव दङना हेल्प मानि खायसे ओरैबायदिबो थायोना हरनि टाइमाव जे लामा सामा थांलाय फैलाय खालामनायखौ बेबायदि सुनसान सड़कफ्राव एसे माने लुथिनो नागिरोना बेफोरनो जास्ट मोनसे माबा मोनसे खालामो आरोना प्लेनिं नङा सोरनिबा माथोसो खोनादों हिनजाव मानसिनि औ एबि बाबा हिनजावफोरबो ओंखारोलै खायसे बेफोरबायदियाव दङ मोना गुना बारा बिसास मोना ओहो जों लाखिनो हानाय नङा बेहाय थ'दो थांसैल' प्लिज आंखौ बासाय प्लिज सोरबा खैफोदावसो दं नामा मदद बिदों माइकेल स्टप द कार लाखि गारिया न' एबि बाबा जों लाखिनो हानाय नङालै बैयाव मोनखासिगोन ना बावला र' ओइ बेफोरखौ बाददे केयार खालामनाङा जेबो न' नों गारिया लाखि आं ससे ओंखारनानै नायगोन ना नाथाय माइकेल स्टप द कार गारिया लाखि बुंदोंना आङो अके फाइन सोरबा आंखौ हेल्प खालाम हेल्प हेल्प आंखौ मदद होलाय सोरबा हेल्प हेल्प आं दानो थैनो गोसो गैथ'आ हेल्प सोरबा दङना खाथियाव आंखौ मदद खालाम आंखौ मदद खालाम आरे सोर जाखो बिलाय आइ डोन्ट नो मानसियालाय गोथैना गोथांलै माइकेल जों माखौथो माथो खोनानानै फैखो बेयाव नङा माने दाथ' बे गैलादांलै मोनथिया दे आरो थ'दे एबि बाबा बेफोरनि चक्कराव गोलैनाङालै बेनिफ्रायथ' मा जादों मा थादों जोंहालाय मा आरोथ' नोंनि आबैया मोनथिबा बिराद रागा जोंगोन ओरैनो जों मोनायावसो फैबावनाय आं बुंखादोंमोन ना एबि बाबा जि प्रब्लेम जायो जाथो जोंहासो एसे टाइम लस जाबायना थ'दोथ' दाबो जेबो नंला दे सोरबा दस्राया मदद खालामगोनलै आरो गाबोन फुङावनो पुलिस फैखागोन ना आरे मा जाखो एबि बाबा थ'दो बेनो हेल्पनि गोनांथि मदद बिदोंमोन बे एसे सिगां एबि बाबा थाङालै Who are you? बेखौथ' आं मिथिला नाथाय नोंखौ हस्पिटालसिम लांगोन आङो एबि बाबा मा खालामनो नागिरदों नोंलाय माइकेल बेखौ जों दानो हस्पिटालसिमल' लांगोन आरे नाथ' नों बेखौ सिनायो ना मायो मानो देव नांखो एबि बाबा आं बुंबायना डोन्ट केयार बेफोरखौ लेट्स गो न' आं बेखौ हेल्प खालामगोन गथ'आ मायबा आरो मा बुंबावनोलै सोरबा सिनाय मोनिखौलाय मानो इसेबां मोनदों मा जायो जाबाय थाथो आरो मानोना आं मदद खालामनो गोसो जादों मिथिबाय मानोना आं गोसो जादों हेल्प खालामनो आरे एबि बाबा बेफोरखौ मा खालामदों नोङो दा आबैया मोनथिबा बिराद रागा जोंगोन आंखौसो दा सोरनिबा जिउआ बिराद खिमथि अके बेनि जिउआ बासि थानांगौ लेट्स गो आरे प्लिज एबि बाबा बाथो बेफोरखौ बेनि फनाव फन फैगासिनो फेमिलि मेम्बारनि नाम्बार नागिरनानै खिन्थाहरदो औ हेलौ आरे बेथ' थुनथुलिनि फनसो नाथाय नों सोर बेखौनोथ' खिन्थानो फन हरदों आङो दा नोंथांनि जेखियानो जाया मानो बे दा जोबोद खैफोदाव दङ माने फुरा दुखु मोनजोबनानै दङ आरो ना दा बेखौ जों हस्पिटालाव लांगासिनो नोंथाङाबो थाबैनो फैदो मा नाथाय मा जादों आंनि थुनथुलियालाय आरो बबेयाव दङ मा जादों आंनि थुनथुलिया नोंनि थुनथुलिना मा जायोलै जायखिया जोखोम जानानै दं मानसिया जों लांगासिनो हस्पिटालाव
नाथाय मा जामारदो माथो दहायथ' मोजाङैसो दंमोन। औ नाथाय बियो दा मोजां गैलालै। हो आं थांगासिनो हस्पिटालखौ बबे हस्पिटालाव लांनो नागिरदों नोंसोरो? आं SMS खालामना खिन्थाहरगासिनो फैदोल' नोंथाङा। अके दानो ओंखारलांगासिनो आङो। ओमफ्राय नोंसोरो? जों लोगो मोनदों माने ना लामायाव जोंबो बहाबा थांनो ओंखारदोंमोन नालाय ज' गासिबो खोथाखौ फनाव रायलायनोसै नोंथां प्लिज थाबैनो फैदोल'। अके फाइन। ओमफ्राय नङा आंनि थुनथुलिया दा माबोरै दङ? मानसियाथ' दा रायलायनो हानाय हालोदावबो गैया बेखायनो जों दे नोंथाङा फैदोल'। माबा निउस थां माथां गासिबो बेयावनो खोन्थाहरजोबनांगौ नामा आङो? है इमारजेन्सि माने इमारजेन्सिब्रा फैबानोथ' जाबायना। फस गया यार बे एमि बाबायाबो ना जोंना। चलो भाई हस्पिटाल। मर्निं दसे बेरायनानै एकदम माइन्डखौनो फ्रेशल' मोनखाबायलै। आरो जेरैबाबो फुंनि समालाय मोजाङानो जाखायोना एकदम फ्रेश मोजां बारहावाफ्राबो। जायखिजाया दसे बेरायबायथ' मोजां मोनबाय सान्थि मोनबाय दसेबाबो। आं आगोलावसो थाबखौनो सिखारामोनलै नाथाय दा जि थाब सिरि मोनोना एखनबा। आरोथ' खेबसे सिरि मोनबाय होनबाथाय उन्दुलांफिनो बिराद थान जायोलै आंनो। लाइफफोरखौबो बेफोरबायदिनो थांथोंसै दे आरो माथो खालामबावनो। ओमफ्रायथ' मोनसे जायगायाव थांनांगौमोन आंहा दिनै। माब्लाबा गोसोफ्राव सान्थि मोनबा थाङोलां बेहायनो। गोसोखांबाथाय बेहायनो फैबाय थायो आङो। आंनि हिन्जावनि आंगो न'ना। नोंसो दिनै गैला जानो हागौ नाथाय आङो जेरावबो नोंखौ दं बायदि मोनो। जेन नोंनि रावफोरा आंनि खोमायाव दासिमबो रिंखांगासिनो। नोंनि रायलायनाय रागा जोंनाय मिनिनाय गासैबो आंनि खोमा सेरावनो गाबज्रिनाय बायदि खोनाबाय थायो आङो। समाथ' नै थांदों नै फैदोंलै थेवबो आंनि लाइफआदि माला चेन्ज जाबावगोनथाय। सानबाबो बेनो हरबाबो बेनो गासिबो एखेलै। मा दङ आंनि लाइफआलाय? बेहाय रावबोथ' गैला दा अब्लाबो नोंनि न'खौ आं दासिमबो जोथोनै दोनोलै हाथरखि। मानोना नों बुङोमोन ना जेखि गैयै दा गैया आंनाव नाथाय आंनि आंगो न'आ आंनि थाखाय सबसे बेसेन गोसा होननानै। मानोना जेराव नोंनि जोनोम जायगा होननानै नों बे न'खौ बेसेबा अनोमोन ना। दङलै सना मोजाङैनो दं नोंनि न'आबो। आं जोथोनै लाखियोना। हाथाराबाबो सप्तायाव खेबसे बा सप्तानैजों खेबसेबाबो फैखाथारो आङो। दाथ' जोबोद खालि जालांबाय लांदांनो थेवबो नोंनि निसानि ना बेबो मोनसे बेखायनोलै सना। ओमफ्रायथ' बेयाव गोबां बिफां लाइफांबो गायदोंमोन ना नोङो बेफोरबो दंजोबो मिथिगौ ना सम आं खामलाबो लगायना होखायो। नोंथ' गैला अब्लाबो माखासे नेरसोन हिसाबै थाथोंसै ना। आयु आबा खान्थालाबो मासे गिदिर देरबायानो ओमफ्राय फिथाइयाबो ख्रि रिदिरिदां दंजोबथारो। ओमफ्रायथ' नों खान्थाल जानो मोजां मोनना लानो हाया थाइनैसो? आबा बेखौलाय नों बुंलायनांगौ 3 मानि लाखाबाय आङो मिथिदों। गाहाय गाहायावनो दंबावो खाना लाजोब्बाय आं। आरो थर' एसे मोनबावथों आं फैबावगोन। औलै आयै अमा बेदरजों जाहैनांगौ। लोगोसे आरो नोंहामजो गायलांनाय बिराद फिथाइ होखायोलै। ओमफ्राय गोथावबो जाखागोन ना आंनि सना गायनाय जेराव। जानायाथ' गोथाव संखायोना नोंनियाबो खम नामा संनाय खावनायफोराव। दे आबा अमा बेदरजों गोगोम लागावहैनांगौ जोंहाबो। खान्थाल ओरैनो आं जाथ'थाराखै ओंखारबाबो दाहालागै। दे आयै। ओमफ्राय नै आबा डक्टर दा माब्रै दं आंनि थुनथुलिया? बियो मोजांथ' जागोन ना? आरो बिखौ लाबोनाय मानसिफोरालाय? दाथ' जोंबो जेबो बुंथ'नो हाया मानोना पेशेन्टनि हालोदा जोबोद क्रिटिकेल जानानै दङ। लोगोसे आथिं आखाइ गासैयावबो बिराद दुखु मोनदोंथ' मानसिया। मा आंनि थुनथुलिखौ सोर बेफोरबायदि खालामखो? दा आरो जाय बिथांमोना बेखौ लाबोदों थिग सम मथे लाबोनायखायसो, नङाबाथ' आरो बे बासायनो हानाया जोबोद गोब्राबसिन जागौमोन। मानोना बियो आथिं साइडनिफ्राय बिराद दुखु मोनदों। जों बिदिबा दसे उनाव अपारेशनखौ सुरु खालामसिगोन। डक्टर नाथाय आंनि थुनथुलिखौ जेरैखि जायाबाबो मोजां खालामफिनदार। जागोन जों हानायखिनिखौ नाजागोन। आरो जाय बिथांमोना बेखौ लाबोदोंमोन बिसोर दोननानैल' थांदों। मा जाखो आंनि थुनथुलिया? सोर आरो मानो बेफोरबायदि खालामखो? मागोना ओरैनो आंनि गोसोआ बोरैबा मोनबाय थाखादोंमोन दा आरो जामारबायसो। औ हेलौ आयै। दङ दासो रायलायदों आं डक्टरजों। औ दे आयै फै। एसेबां दुखु मोनदों आंनि थुनथुलिया। इसोरा आंनि थुनथुलिखौ थाबैनो मोजां खालामफिनथारथों।
आंनि गोसोआ जेखौ गिदोंमोन बेनो जामारबायसो। बिदिबा माबा जासि मोनबाय थाखादोंमोन आङो, नाथाय आंनि थुनथुलियासो मानो? न' जेबो जानो हाया आंनि थुनथुलिया। आरोथ' जाय बेखौ हस्पिटालसिम लाबोबाय, थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय। लोगोफोर दे होमबा दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। अब्ला लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों लोगोफोर। आरो भिडिअखौ नायनानै माबोरै मोन्दों फोरमायहरबानो जाबाय नोंथांमोनहा। आरोथ' जों लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय बाय, बयनिसिमबो लाभ इउ। आरोथ' दिनै भिडिअआ एसे लेट जाबाय आरोना सनामोन, अब्लाबो जों फैबाय। मानोना दिनै फना ओरैबायदि प्रब्लेम जादों, माने सुइच अफ खालामबाय बिनिफ्राय फनानो गेवासैमोन आरोना। आरोथ' भिडिअखौनो होनो हागोन ना हालासो जाबायमोन दिनैबो। मैयाबोथ' होनो हायासै नालाय, गोसोखौहै दसेखौनो बिराद गाज्रि मोनबायमोनलां। थेवबो लोगोफोर आरोथ' बेल' नङा, टुइनफ्राबाबो दिनै ओरैबायदि प्रब्लेम मोनसे जालायबाय। माने भिडिअ बानायखानायखौनो एकदम सेभबो खालाम मोनासै, लोगोसे एकदम हें जाना होजोब्बायना फनानो। सुइच अफ खालामबाबो सुइच अफखौबो बिनि थाखायनो खालामखादोंमोन नालाय। दा आरो जागोन साननानैसो फनखौ अफ खालामलायदोंमोन, बिनिफ्राय फनानो गेवजाला। जि गोबाव थाबाय बिनि उनावसो गेवबाय, गेवनानै आरो दाना ट्राइ खालामबावबाय, टुइनफ्राबा जाबावा। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लोगोफोर लाइक होबानो जाबाय। जायफोर मोजां मोनदों लोगोसे आरो कमेन्ट खालामनो बायाबा कमेन्टबो खालामबानो जाबाय। अके, जों दायो नोंथांमोननि कमेन्ट फरायनोसैलाय लोगोफोर। दे होमबा ना, बाय बाय।